गोलाव बोसोर हारिनि थाखाय बड'फाजों लोगोसे खामानि मावबोनाय बिफानि मान सन्मानखौ दिनै माबे लामाजों लांनो नागिरदों रौता ओनसोलनि मावसोमग्रा बसुमतारी बिथाङा। हा फाननानै हा बायग्राखौसो केस होनानै खैफोदाव खोख्लैनायनि अजद हा बायग्रा फालांगि मावनानै जाग्रा रौतानिनो प्रदीप बसुमतारीखौ 22 लाखनिबो बांसिन रां लाखांनायनि उनाव उल्थासो हा बायग्रा बिगोमाखौ कर्ट केस होनायनि अजद खैफोदाव गोग्लैनाय प्रदीप बसुमतारी। हा फानग्राया जाबाय मोनसे समाव बर' हारिनि थाखाय सानहर बड'फाजों समान समान हारिनि खामानि मावनाय बारग' एमएलए रुंसारि खरेन्द्र बसुमतारीनि फिसाज्ला मावसोमग्रा बसुमतारी। हा बायनाय प्रदीप बसुमतारीया अजद होनाय बायदिब्ला हा फाननायनि मुङाव मावसोमग्रा बसुमतारीया प्रदीप बसुमतारीनिफ्राय लाङै 22 लाखनिबो बांसिन रां लांबाय, नाथाय हाखौ सुनानै होआ। उल्थासो प्रदीप बसुमतारीया मावसोमग्रानि हाखौ जबरदस्तिसो खालामनानै दाबि हमखि होनानै मुं खालामना लानो नागिरनायनि कर्ट केस होना होबाय। नाथाय बेखौ मिथिनानै प्रदीप बसुमतारीया दायो रौता थानायाव मावसोमग्रा बसुमतारीखौ एफआइआर थिसनो। थारैनो मावसोमग्रा बसुमतारीया जायगायावनो जायगानि सुबुंखौ खैफोदाव खोख्लैनो नागिरदों नामा? सैथोआ मा? बियो मोनसे गिदिर सोंथि। लोगोसे प्रदीप बसुमतारीनि गिदिर अजद मावसोमग्रा बसुमतारीया राजखान्थिनि गोहोखौ लानानै गामि दखरानि सादा सिदा सुबुंफोरनि सायाव मिसइउज खालामदों नामा? राजखान्थि दोलोखौ मोनसेनि उनाव मोनसे सोलाय जोबथायाव बिपिएफ दोलोआव फैनानै बिपिएफ राजखान्थि दोलोनि गोहोखौ नंखायाव बाहायदों नामा? दानिया खोनासंदो खैफोदजों मोगा मोगि जानांनाय प्रदीप बसुमतारीनि मावसोमग्रा बसुमतारीनि सायाव मा अजद दैखांदों। प्रदीप बसुमतारी आं दिनै रौतायाव मोनसे हार्डवेयर दखान होनानै जायो। मोनसे आंहा घटना जादों, बेनो जाहैबाय आङो रौतानिनो मावसोमग्रा बसुमतारी बिफा एक्स एमएलए खरेन्द्र बसुमतारीनि फिसाला बिथाङा मोनसे हा बायलाय फानलाय आंजों बन्द'बस्त जादोंमोन, जाय हानि बेसेना जाहैबाय 22,50,000 आरो बे हानि गुवारा जादों 1 कथा 10 लेसा। बिथाङा गासै रांखौ लाजोबनायनि उनाव जेब्ला आंनो हाखौ गथायनानै होनो गोनां जायो, बे समाव बिथाङा आंखौ उल्थायै हाखौ जबरदस्ति नाम खालामना लानो नागिरदों, आंखौ दाबि धमखि होनानै दलिल लिरनानै लादों, बेबायदि होननानै बिथाङा आंखौ उल्थायै कर्टआव केस होदों। दा बेनिखायनो आं दिनै उपाय गैयैनि आंनि रौता थानायाव आं दिनै एफआइआर होफैदों। लोगोसे आं मोनसे बेखौनो पाब्लिकनो मेसेज हरनो सानदों जे बे रोखोमनि गाज्रि मानसि फोथायखेबस मानसिखौ जुदिके रावबो दा फोथाय। आरो बिथांखौ आं खोनानो मोन्दों बिथाङा बबेबा पलिटिकेल पार्टिजों जुरितनो आरो आंखौ दाबि धमखि बिथाङा होदों। आं पलिटिकेलनि मानसि, नों आंखौ जेबो खालामनो हाया, आंहा बहुत गोदोर पलिटिक्सजों लिंक दं। बिथाङा बिसिनि खोथाखौ आंनो आंनि खोथानि सिगाङाव बिथाङा आंखौ धमखि होदों। दा बिनिखायनो जाय पलिटिकेल पार्टिजों बिथाङा दङ, आं खोनानायाव बिपिएफ पार्टिजों बिथांखौ दं होनना खोनादों आङो। दा बिनिखायनो बिथांखौ बै बिपिएफ पार्टि सिगांनि दैदेनगिरि बिथांमोन, बुद्धिजिबि बिथांमोन, आं नोंथांमोनखौ खर' गंग्लायै आर'ज गाबो जे बेबायदि फोथायखेबस मानसिखौ जाहाथे पार्टियाव लाखिया। मानोना बेबायदि मानसिखौ पार्टियाव लाखियोब्ला गाबोन बिपिएफ दोलोनि माखासे सापर्टारफोर जाय बिपिएफ दोलोखौ अनोमोन, मोजां मोनग्रामोन, कि बिसोरो लासै साइड जालांनो हागौ। बेनिखायनो आंनिफ्राय मोनसे खावलायनाय बिपिएफ दोलो बिथांमोननिसिम जे बेखौ पार्टिनिफ्रायबो बेखौ बोखारनांगौ, बेबायदि फोथायखेबस मानसिखौ। आं दा बेखौनो लुगैयो जे आंनो न्याय नांगौ आरो आं लन लानानै हाखौ बायदों आरो बे हाखौ आं मोनफिननो लुगैयो।